लरेन्स इस्लारि सारबो दंफैयो नैबे बुख्रुब सुख्रुब जाफैबाय भादा थाग्रा रेसिडेन्ट आरो बावनो हस्टेलबो बेयावहाय खैला मैलानिफ्राय फैनानै गामिनि माखासे सेंग्राफोर आरो न'खरनि दुखुजों गथ' गोमानायनि दायाव सेन्ट पिटार एन्ड पल स्कुल नैबे सेन्ट एन्स होनबा बुजियो सेन्ट एन्सनिनो बिसोरो ओरै लोगोसे फादारफोर थाग्रा बेयावहाय पुलिसफोरबो दंफैयो। थासि दिखुबनानै दैयाव गारस'नानै गारबायनो मेगनबो गैया। बुख्रुब सुख्रुबा नैबेयाव जाबाय नैबे बेवहाय गामिनि मानसिफोर सेंग्राफोर माखासे फैनानै क्लास 12 मोननायो इउनिभारसिटियाव मा नाम मोनैना सोरांसार बसुमतारी नार्जारि सोदां नार्जारि ना नार्जारि मेगना गैया बिदि फार्स्टमेन्ट फैबाथाय माबायाना मेगन दङना पस्टमर्टमाव मोनजोबगोन दा लरेन्स इस्लारि सारा बुजायगासिनो दं बिमाफोरखौहाय नैबे जाबाय चार्च ओमफ्राय जाथायाथ' इउनिभारसिटिनि एसे साहा जादों होननानै खोनाबाय आश्रमनि ओरैहाय गौरां दैयाव थौले दैयावनो गब'नानै थैदों होननायाथ' आंनि आन्दाजावबो बोरै ना गावसोरजों गावसोर माबा मोनसे जालायदों जानो हागौ बिसोरो बिमाया नैबाव दङ नैबेवहाय लंपेन्टआ बुदों बुनानै आंना लंथं आंनो बेखौ लाखिनो हायाखै होननानै बुंदों बिदि होननानै बुंदों सेन्देलबो गाननानै बाज्रुमदों होनदों मबाइल लानानैबो बाज्रुमदों होननानै बुंदों बे नंखाय बियो गावसिनि फाव फान्दायनायसो दैया थौलेसो हान्थिसेल' बिदा होनलायबाय बिदाफ्रा लोगोफ्रा दङ